हिनजाव गोजा गैला आरो बिनिफ्राय रावबो जों बिसिजाय सानैल' संसार जानाय रावबो गैला बिदाबो गैया फंबायबो गैया आं दिनै न'आव थांनानै जाहैनोबो आंहा बिदाया आंखौ खांनो थाखाय जेबो राहा गैया। भिडिअनि फुटेजाव नायनानै बुजिखाबाय जानो हागौ फेरेंगाया अबे न'खरनिफ्राय फैनाय दिनै बारे बारे जायफोर गावथार जादों हराव जायोबा सानाव सिन्था खालायनो गोनां जायो सानाव जायोबा हराव सिन्था खालायनो गोनां जायो। गावसिनि फरायसालियाव गथ' गथायनि गाननाय जोमनाय न'खरनि माखासे अबस्थाखौ नायोबा सोर न'खरा गावथार जादों बारे बारे बेखौ साननानै नायदोंना नायाखै फेरेंगा साननानै नायदोंना नायाखै दिनै बारे बारे मानो थाखाय गावथार जादों जायफोर बर' लिडारफ्रा गादियाव दं बर'नि साफा साफा नेता बर'नि माखासे जेंनाखौ सुस्रांनो थाखाय बिथांमोना दिनै गादियाव दं मानो बारे बारे दिनै गावथार जादों मानो गावथार जादों बुंनांगोन प्रमद बर'खौ सानसे समाव गावनि खुगाजों बर'फोरनि गावथार जानाय हमजानायखौ सोमखारिबोदोंमोन बखिबोदोंमोन आरो फेरेंगायाबो गावनि माखासे मोनदांथि मोननानै बर' हारिखौ सरकारा माबायदि नासयदों बेफोरखौ हमदांनो हानानै एनडिएफबि आफादाव हाबनानै आरो दिनै रायजो राजाफोरखौ जोंनि बर' हारिनि माखासे जौगानांगौ खामानिफोरखौ मावनो थाखाय दिनैनि जायफोर दैदेनगिरि जायफोर गादियाव दं बिथांमोना साफा साफा सासे बर'नि दैदेनगिरिमोन आरो दिनैबो बर'नि समस्याखौ सुस्रांनो थाखाय बिथांमोना गादियाव दं मानो थाखाय दिनै बारे बारे गावथार जादों बेखौ फिननाय होनो हागोन हाया फेरेंगा नोंबो मालाबा समाव धेमाजि मालाबा समाव अरुणाचल मालाबा समाव चिरां बेबायदिनो नोंबो हादान जाबथिंग्रा न'खरखौ माब्रै
न'खर दालांनो हागोन बेबायदि नागेर अरुणाचल सिमोनसापुरि ओरै चिरां बेबायदि नोंबो नागिरनानै फैनो गोनां जादों। दिनैनि समाव नों बुजिनो हागोन ना हायाखै? ससियेल मिडियायाव गावनि थैजों माखासे खुगाजों दम होबाय थाबा जानाय नङा। हायोबा गामिनि रायजो राजाफोरनो हगारना हो, गामिनि रायजो राजाफोरनो हगारना हो आरो हायोबा नों गामि गामि थांनानै बुजाय। जायफोर बर' न'खरफ्रा हराव जायोबा सानाव सिन्था खालायनो गोनां जायो, सानाव जायोबा हराव सिन्था खालायनो गोनां जायो, बेबायदि न'खराव थांनानै नोंसिनि प्रमद बर' गेदेरमा दैदेनगिरिया साबैसे बर' दुखियाफोरखौ दिनै अनसायनो हाखो? बिटिआर एकर्डनि उनाव दिनै जायफोर हराव जायोबा सानाव सिन्था खालायनो गोनां जायो, सानाव जायोबा हराव सिन्था खालायनो गोनां जायो, बेबायदि न'खरखौ दिनै माबायदि नोंसिनि सरकारा हेफाजाब होनो हादों? दिनै बिथांमोनखौ गावालासिनो जुदि रायजोनि आखायाव जोबथेसालियाव दोननायमोनबा माबा मोनसे लस जागौमोन नामा? जायफोर गावथारजादों बिथांमोननि न'खराव थांनानै प्रमद बर'आ खेबसे नाय आरो फेरेंगाया नाय, गबिन्दआ नाय। सोर नोंसोर? सोर बर'नि साफा दैदेनगिरिमोन सानसे समाव आरो दिनैबो सासे बर'नि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय दिनै गादियाव दं? साननानै नाय प्रमद बर' सार, आं खावलायो गोसो दङब्ला, अननाय दङब्ला जायफोर गावथारजादों प्रमद बर'खौनो होन, गबिन्दखौनो होन आरो फेरेंगाखौनो होन, बिथांमोननि न'आव थांनानै जायफोर गावथारजादों बिथांमोननि न'खौ थांनानै खेबसे नाय। जाय न'खरफ्रा गावथारजादों दिनै आलाय सिलाय। सासे बर'नि दैदेनगिरिबा साननो हानांगोन, बुजिनो हानांगोन सानसे समाव प्रमद बर'आ रायजो राजाफोरनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय सान्दुं गोसा अखा बांखा हुख्राव माखासे सरकारनि सायाव बाथ्रा बुंबोदोंमोन। हाग्रा बंग्रा थानानै बर'नि माखासे जेंनाखौ सुस्रांनो थाखाय फेरेंगाखौनो होन, गबिन्दखौनो होन, बिथांमोना खस्थ' खालामबोदोंमोन। जायफोर दुखिया न'खराव ओंखाम बोथिसेबाबो एनडिएफबि आफादाव थानानै ओंखाम खबसे जायफोर जोहोलावफ्रा जाबोदोंमोन, दिनै बेबायदि न'खरखौ जेबो अनसायनो हायालासिनो गावथारनायनि माखासे मेगननि नोजोरावसो लादों। लाजियाखै फेरेंगा? सानसे समाव एनडिएफबि आफादनि सेंग्राफ्रा दुखिया न'खरफ्राव, हाजिरा मावग्रा न'खरफ्राव बेबायदि न'खराव दै गिलाससेबाबो लोंदोंमोन, ओंखाम खबसेबाबो जाना फैदोंमोन। बेबायदि न'खरखौ दिनै मानो थाखाय खेबसेबो नायनो समाय गैया? प्रमद बर'आ सानसे समाव दिल्लीयाव थांनो, गुवाहाटियाव थांनो, आन्दालनाव दै लोंनो थाखाय साफ्रोमबो न'खराव 100 थाखा, 50 थाखा, 10 थाखाबाबो थाखा खांथिंदोंमोन। जायफोर हाजिरा मुजिरा मावनानै थाइसे थाइनै हरदों बिथांमोननि न'खराव थांनानै दिनै जायफोर ओंखाम खबसे जानो थाखाय दिनै हाजार सिन्था खालायो, बेबायदि न'खरखौ दिनै प्रमद बर'आ अनसायदोंना अनसायाखै? बिनि थाखाय आं खावलायो सानसे समाव फेरेंगायाबो बर'नि समयसाखौ सुस्रांनो थाखाय आन्दलन खालायदोंमोन, हाथियारजों दावहा नांदोंमोन आरो दिनैबो बर'नि समयसाखौ सुस्रांनो थाखाय दिनै गादियाव दं। प्रमद बर', गबिन्द, फेरेंगा खेबसे थांनानै नाय जाय न'खरा गावथार जादों। लाजिनो सोलों। सानसे समाव मा बुंदोंमोन? लाजिनो सोलों।